दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो ब्रह्म धोरोम फोसावदिं आफादनि 42थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय हुजुवा केसि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो ब्रह्म धोरोम फोसावदिं आफादनि 42थि बोसोरारि जथुम्माया 6, 7 आरो 8 मार्चनि सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंजागासिनो दङ। दिनैनि नैथि साननि हाबाफारि बायदियै खोन्दो गैयै जयग जागायनाय बे हाबाफारिखौ बेखेवना होयो मनरन्जन ब्रह्मआ। बेनि उनाव धोरोमनि फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि तुलेश्वर कछारी ब्रह्मआ। बिनि उनाव थामथि हाबाफारि बायदियै गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफाखौ गोसोखांनानै मान बावनाय मान बावजेन दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि असिनि स्वर्गियारिया। मख'जाथावदि दिनैनि नैथि साननि हाबाफारियाव बिजाब बेखेवगिरि महरै 9 नं बनरगाव बियाबनि MCLA राजीव ब्रह्मआ बाहागो लादोंमोन। सिगां आं रादाब बुथुमगिरि बाबामोननिसिम रोजासे साबायखर बावनाय दिनै खुंगा 42थि बोसोरारि दुलाराय ब्रह्म धर्म आफाद लोगोसे 22थि बोसोरारि लाइमोन आफाद आरो लोगोसे 20 बोसोरारि आइजो आफादनि जिथु बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माया आंखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बावजेननाय हाबाखौ मावनो होदोंमोन। बेखायनो दिनै जोनोमनिफ्राय 1960 मायथाइनि 18 एप्रिल 18 एप्रिलाव बाबाया जोनोम जादोंमोन। बेनिफ्राय दिनै फैयै 163 बोसोर फैगौ एप्रिल दानाव जागोन। बेखायनो दिनै बाबानि रिखौ बिबार बावजेननानै जे बाबाया 48 बोसोराव देरनाय जोनोमनिफ्राय 48 बोसोरालागै बे धोरोमखौ लायाखैमोन। बेनिफ्राय 1905 मायथाइनिफ्राय 1938 मायथाइनि 8 मेसिम बाबाया जे 33 बोसोर जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि जिखिनि खामानि मावलांबाय जोंनि बर' हारिनि थाखाय गेरेमसा हारि दानायनि थाखाय बाबाया जि गावनि देहाखौ बावनानै थांबाय। बे बावनानै थांनाय आदर्श बेखौ जाहाथे जोंनि ब्रह्म धर्म सुबुं बाबामोना जुदि बेखौ पालन खालामना थाङो बेखौ आं खावलायनो थादों। आरो लोगोसेनो बाबाया जे समाजारिनि राजखान्थिनि जौगाखांनायनि थाखाय जे बाबाया बर' हारिनि थाखाय खामानि मावलांबाय। दिनै जोङो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोनोम जायामोनब्ला जोंनि बर' हारिया आगोलनि बायदिनो सिलिंखार जाना थागौमोन। बेखायनो बाबाया गेरेमसा हारि दानायनि एरियायाव जिथु महर होबाय बे महर होनायखौ आं बाबाखौ साबायखर बावबाय। आरो बाबाया जेरावखि थाया मानो सरगुन था गुबुन था जोङो बाबाखौ अरायथा जोङो सिबिनायनि गेजेरजों दिनै बे एरिखौ बाबानि जिउरांनि खामानिखौ मावफुंलांगोन। आं बेखिनिखौनो बुंनानै बाबा रादाब बुथुमगिरिनिसिम साबायखर बावनाय थाबाय। गोजोन्थों। दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 42थि बोसोरसालियाव जथुम्मायाव जोङो आफादनि जा नेरसोन फिरफिला बे फिरफिलाखौ बिरहोनाय जाबाय। बे फिरफिलानि ओंथियानो जाबाय मोनसे गाब जायनाखि इन्ड' मंगलियान अर्थात मंगलियान गोष्ठीनि मोनसे गाबखौ जों अराय सम सायख'नानै लादों। मंगलियान बा जोंनि बर' बा ट्राइबेल गोष्ठीनि भितराव बर'फ्रा बे गोमो गाब अर्थात मेरुन कालारखौ आरो बे फिरफिलानि बिखायाव नेरसोन हिसाबै जोंनि जेबे धोरोमनि जेबे प्रणब ओम अख्राङाव बिरनानै थानाय जोंनि जेबे सान बे साननि बिखायावनो बे महरखौ लानाय जादों। आरो बेखौनो फोरमायथिगोन जों बेखौनो फोथायथियो जे गासै बुहुमखौ बिश्व ब्रह्माण्डखौ सासे बा मोनसे गोहोआनो दैदेननानै दङ। बेनो जाबाय मा परम ज्योति परम ब्रह्म बेखौ मा बुंगोन ज्योति स्वरूप सूर्य नारायण अर्थात जों बुंनो थाङोब्ला जिथुनाखि ज्योति सौरां बेनो जाबाय ब्रह्म धर्मनि जोंनि गुबै थांखि। आरो बेखौनो जों ब्रह्म फोलेरनि जायफोर जों भक्त बाबामोना बे फिरफिलानि सिङाव थानानै गासै समाजखौ दैदेनलांनायाव जोंनि जा मावनो गोनां खामानि दङ बेफोरखौ जों बे
फिरफिलानि सिङावनो थानानै खौसेथिनि गेजेरजों बेखौ मावफुंनाय जायो आरो गंफ्रोम बा मोनफ्रोम जोंनि बे दिन माने बोसोरारि जथुम्मायाव जों बे फिरफिलाखौ बेबायदि बिरहोनाय जायो बुंनो थांब्ला जोंनि बे दिनैनि बे फिरफिला बिरहोनायनि गाहाय ओंथियानो बेनो बुंनानै आं फोरमायनाय जाबाय 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो आबुङै मिथिनो थाखाय 99548525542 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन